लोगोफोर माबोरै दोङो? फैलायबायलै बरमायाव अखाबो हाबाय, अखाबो हागासिनो दङ। दसे रायज्लायनोसै कमेन्ट हरदो दे लोगोफोर। मा खालामनो उफाय गैया आरोना। गारि द्राइभार जानाया इनो सान्थि उन्दुनो मोनमारा माने। दैमा दा गारियाव जना दं आरोना। अखा हागासिनो दं नै। गोसोखौ रावबो गैयाब्रा बिदि अखा हागासिनो दङलै, अखा बरमायाव जों माथिं अखा हादों। ससमा लालायनि र' ससमा। दे रावबोआनो गैया माथो। दसे रायलायनो हागौमोन। माबादि नुखो लोगोफोर?
मैया हरावसो मानसिफोर फैदोंमोन दा माथो मानसियानो गैया आसरितलै बेसे मोजां समायदों बेसे मोजां रमायदों सना नोंनि खानाय फिथरा अखाफोर गावदां नोंनि महरा सासे फैदोंमोनलै सोरबा थांफिनलांबाय कमेन्ट हरबानो जायोब्रा फाग्ला महरफोराबो बारा मोजां नङा नालाय बेनिखायनो नायनो नागिरालै मानसिफोरा एसे एक्टर रखम जानांसिगोन होमबासो नायसिगोन बिबार तुलिफै सना नोंनि खानाय फिथरा रावबो गैथारालै बेथोलै मा जाबावगोन बिदिजों बाय बांला सापर होबानो जायो 8 मिनिट मानि जालायलांबाय गैया दै दोनथ'नोसै लोगोफोर